गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर दिनै फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायलांबानो जाबाय ना लोगोफोर दिनै फंनैसो बाथ्रा सावरायनायाव सोरनिबा सायाव माने बिस बायदि बायदिबो हाबहैनो हागौ बा समाजनि थाखाय मोजां बाथ्राबो जाहैनो हागौ आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय अल इन्डिया ससियेल मिडियानि सबसे मुंदांखा बि भइसआ गावनि खुगाजों मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना ससे भिडिअखौ नायलांग्रोबानो जाबाय एबसु दं दा बुंनो थाङोब्ला बिराद कन्ट्रोभार्सि बेफोरो दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय दा बै एजुकेशन जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा आरो जायनो जोंनि बर' समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरनो लामा दिन्थिग्रा होननानैसो जों एबसुखौ मिन्थियोमोन किन्तु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टीजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिन्थियो नैबे टाइमाव कन्ट्रोभार्सियेल बेयो किन्तु बेयो थार बाथ्रा आं जिखिनाखौ नुदों नैबे टाइमाव किन्तु बेखौ जोङो सानना नायनो गोनां बेफोरो जोङो सानना नायनो गोनां बाथ्रा जों बेफोरखौ माने एकदम बेफोर फिसा फिसा पार्टसफोरानो जोंनि हारिनि बिराद गिदिर गिदिर गोहोम माने लोगोफोर भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना निस्सय बुजिखादो जानांगौ भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना निस्सय मिथिखानो जानांगौ गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थाखानाय समाजारि सिबियारि बिथांमोन इउनियन आबसुफोरानो गोदोनिफ्राय हमनानै ला मोजां लामायाव थांनो रोङि मानसिखौ मोजां लामा देखायनायमोन मोजां लामायाव थांनो हायि मानसिफोरखौ मोजां लामायाव बोखांनानै थिनहरनायमोन जौ जुवाफोरजों गब'ना थानायफोरखौबो मोजाङै बोखांना मोजां संसार जाफिननो होनो हायोमोन सोरनिबा न'खरनि गेदेर केसफोर दंब्लाबो बेफोरखौ माने फोसाबनो हायोमोन आरो नोंखौ सैथो थिग बाथ्राखौ बुंदों माने बुंनो थाङोब्ला माने सोरनिबा सायाव माने बिस रखमसो जाहैगोन आरो दिनैसिम माने गेदेर केसफोरखौनो माने बिसोरनो आबसु सारमोनानो बिराद मोजां माने केसफोरखौ माने गिदिर केसफोर गावसोरनो माने फोजोबनोबो हायोमोन आरो बै समाव दा समावबो लोगोसेयै माने जोंनो पुलिसफोर नांलायलायामोन आरो दिनैसिम माने बि भइसनि बुंनाय बायदिब्ला आंनिबाथ' माने मा बुंबावदा नङा लोगोफोर बुङोब्ला माने बोरैबासो जाहैगोन माने मा बुंदा लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ना सैथो ना असैथो आरो दानि थासारिया माबायदि जाखो आरो गोदोनि थासारिया माबायदिमोन गोदोथ' पर्टिकेलि गेलेनायफोरा एसे खममोन पर्टिकेलि गेलेनायाव एसेबां माने दिमाग गारामोन इमान थाखा फैसाबो नाङामोन दानि जुगाव थाखा फैसानि बारा अभार जाबाय फैसा गैयाबानो संसार जानो हाला बा फैसा नङाबानो जेबो लामानब्ला ओरै जालांबाय नालाय लोगोफोर मा जागोन दा समाजनि गेजेरै आं बेफोर बाथ्राखौ बुंलायनो दरखार गैला नोंथांमोना निस्सय मिथिखागोन मा कन्डिसनाव जानानै दं जोंनि थासारिया नङा होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनसै लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव एसे माने सरजाबहैदोंब्ला बा सोरजोंबा माने आंनि बुंनाया माने ग्रोब मिलायहैदोंब्ला माने आंखौ निस्सय गोरोन्थिनि थाखाय बर' हारिनि फिसा होननानै मिजिंथिनो थाबाय लोगोफोर गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोन होननानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।